Aduh, sikat देरखानाय नानिखौ नायनो फैदों जोङो नानि लैखौ आदो मिनिहांबाय नालाय आदो आजि आबैमोना साहा लोंबाय आहा लोंबाय नाहरबाय आङो मामे 9 मास जाबाय 9 मासाव हाबबाय ने थांलाय हाबोना हाबा नायसै माबाया अन्थायानो सोर जाबा मामे फ्रेसकेलेन जाना आदु नै साहा लोंसै नै लुबैसिगोन नाम उदै बारग'लायबा हनै उदै नुजाबाय उदै नुदाबाय रिसार्ज गैया रिसार्ज जोब्बाय नायल'सै ओमफ्राय नोंखौ खेबनाया माथो जाखो दा होनहांबाय नालाय दे होनदोलाय होनदोलाय दे गाइखेर साहा होनसै थाव ने नोंबो होनसै मामी गावासो लोंनो सिखरनो नागिरदों ने फ्रेसकेलेन आं सिदे नोंखौ नै खासेवग्राव थांनो रोङा आबैजों बामजाबाय मामी हाय आमातोना आगाव दे आगाव मना लाबोबाय आयौ माबायदि होखायो हरदो आं लानोसै नोंहा गगोनथ' बिया प्लास्टिक लाबोदो खुगाखौ बन्द' खालामबाय आं नानियासो मोखां सोम जालायलायबाय मा दावराव जाखो सानदों इयो बिस्कुट जानो नागिरबाय हमखाया लाखोमाखै बिलाय एसे गोलोमजोबगोनसो बेयो नै बिमायाबो हमो हनै दाउसिन फिसा मानो हमखो मोजां खाङोमोन बियो ओमफ्राय हनै बेरजोबाखै बाल मानै माथाम बेरदोंमोन थैजोबबाय दा मासेल'सै बे फैसा होनायानो हरसै फैसा होनाया बिदिनो जेंगाव खुस्रा गोदाबाय नै नानिखौ जंखायसै मिनिथों एसे खुस्राजों बुरजा नुयो उन्दैखौलाय मा खाजानोल' मिथिगौ फ्रेसकेलेनानो मा ओरै नायो बिमाखौसो नागिरगासिनो दङ लानानै खानोसै थ' बिमाखौसो नागिरबाय थाबाय नै नानि दाउसाया दे दांदो अमाखौ नायाखै आङो नानिखौ नायदों नै नानिखौ नायफैदों जोङो नानिखौ लोगो हमफैदों नै नुवाखै नानिखौ नै अनथावथाव जाबाय जोंना नानिया जाबाय हादु दिदिया नै मोजां नुबाय वा मानबाय ने इदि मानबायदों वा आंखौ नाहरफिनलायलायो
आसिं सिं हनै गोलैगोन आसिं सिं आजिदों गाबनायखौबो खेबनांगौ गाबनायखौ दा खेबनो आया नै बाव ओरै फैनानै जिरायफैयो नै ओरै दांग्रोमसै दा आथिं ओरै हरसै ओरै जिरायनानै थानोसै ओरै जिरायनानै थायो ओमफ्राय मोसालायसै खुन्थिं गोन गोबाव दोनबालाय दफाल' नायो आङो आं बेयाव खामानि मावहैबा नाहरहोलां मावहोलां मा खालामदों होनना नायगासिनो दंथ' बियो गिदों ओरै नाहरदो नै आबौनो खोन्थाहैसै नोंखौ माबाबावबाय हनै आबौनो खोन्थाहैनोसै दाउलाय आंखौ सानफ्रामबो खेबनो नागिरो माने आदार लादों सानो माबा माबि लाबाथाय मामिलै दाउआ फैगौ बुवा बुरसि जाना हरदों नै गारिखौसो थोब थोब दोनलांसै